बिटिआरनिफ्राय बर' रेडिअ टेलिभिजन आर्टिस्टनि लोगोसे आरो गुबुन गुबुन मानसिफोरखौबो बरायदों सन्मान होदों बेनि थाखाय आङो सिगाङावनो बिथांमोननिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ गोथार गोसोयै बयखौबो बावहरदों आरो जोबोर मोजां मोनदों। बिटिआर गभर्नमेन्टआ जि जोंनाव अनसुंथाइ होबाय 10,000 करि बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिआर गभर्नमेन्टनिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय। सिगांफ्रावबो जेनेबा एसेबां बायदि माबा खालामाखैमोन जेनेबा नायसनाखैमोन आरो सरकारफ्रा दा जेनेबा एसे बेबायदि माबानायनि थाखाय एसे मोजां मोनदों। दिनै गोथार सान इन्डियानि गुदिपुरे भारतनि 79 उदांस्रि जानायनि सान दिनै आं दिनै जोंखौ बे सानावनो गोथार सानावनो बिटिआरनिफ्राय बर' रेडिअ टेलिभिजन आर्टिस्टनि लोगोसे आरो गुबुन गुबुन मानसिफोरखौबो बरायदों सन्मान होदों बेनि थाखाय आङो सिगाङावनो बिथांमोननिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ गोथार गोसोयै बयखौबो बावहरदों आरो जोबोर मोजां मोनदों। आं कार्बि आंलंनि रेडिअ आर्टिस्ट कार्बि आंलंनिफ्राय आं फैदों आंहा गोजानसिन बयनिख्रुइबो बेखायनो आं दिनै मैयानि आं फैदों बेयाव थानो थाखाय प्रमद बर' सारनिफ्राय आं दा दिनै नाजावबाय जोङो दिनै आर्टिस्ट हिसाबै 50,000 जि चेक होदों जोबोर आं गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद थानाय। आंनि मुङा मुस्रि जयमति नार्जारि आं 1994निफ्रायनो रेडिअ आर्टिस्ट आरो गोदान फार्स्ट खनजेनदों आङो 94आव गिबियाव खननाय मेथाइखौ आं एसे बुंलायनि दे बिलाइ खिलियोब्ला मोजां नुयो सोमखोर मिथिंगा समायखाङो गोसोआ स्नि गाबजों गोदान सिमां नुयो बिलाइ खिलियोब्ला मोजां नुयो सोमखोर मिथिंगा समायखाङो सोमखोर मिथिंगा समायखाङो सोमखोर मिथिंगा समायखाङो। सिगां समाव नोंथांमोनखौ बेबायदि गुबुन मोनसे सरकार थानाय समाव बेलेग सरकार थानाय समाव बेबायदि मान सन्मान बिदि होदों ना? दासिमबोथ' मोनाखै आं बे फार्स्ट टाइम बिटिआर सरनिफ्राय बेबादि आं मोनदों आरो बेखायनो आं जोबोद गोसो खुसि जादों बेखायनो आरो बिनि आगोलाव मोनाखै। आरो नोंथांनि बे रेडिअ टेलिभिसनाव खननाय दोंसे आरोबाव गोसोखां अराय गोसोखां अराय गोदोलांनाय बिमानि रावखौ दाबो खिन्थानो रोङाखै नोंनि खुगाया बिमा गेवाखै मानो गोसोखां अराय गोसोखां अराय बेबो आंनि मोनसे मोजां मेथाइ आरो बिरहां होननाय दं बेखौबो जोबोद माने रेडिअ खनोमोन आरो बेखौबो बिरहां सिखिरि गोसोआ महर जायख्लं बेसे समायना रमायना खालामबोदों गोसो आंनि बिरहां सिखिरि बेबो आंनि मोनसे फेमास दंमोन आरो आगराव दे धन्यबाद। বেন্নাবাৰী যি আছে বেন্নাবাৰীৰ পৰা আহিছোঁ বেন্নাবাৰীত তাৰমানে উগ্ৰপন্থীয়ে মাৰিল না কিয়ে মাৰিল ক'ব নোৱাৰোঁ মই লক্ষ্মণহালৰ মাক লক্ষ্মণহালক মাৰিছে সেইকাৰণে আজি মিটিঙত মাতিছে। আপোনাৰ পুত্ৰ হয় না? মোৰ ডাঙৰ ল'ৰা আছে। আজি বিটিআৰ চৰকাৰে আপোনালোকক সন্মান দিছে কি ক'ব বিটিআৰ চৰকাৰে? কি ক'ম মোৰ ল'ৰাটোৱে যেতিয়া হেৰাইছে মই আৰু কি ক'ম মোৰ ক'ব লগা কথা নাই। কিমান বছৰ হ'ল এইটো বহুত বছৰ হ'ল 2002তে মাৰিছে। কি নাম আপোনাৰ ল'ৰাৰ কি নাম? লক্ষ্মণ হালৈ। কেইজন আছে আপোনালোকৰ? ল'ৰা এটাই আছিল মাৰিছে। কি গাঁও আপোনালোকৰ?
এই আইঠাবাৰী বেন্নাবাৰী যে আছে আগতে তেনেকুৱা বেলেগ গভৰ্ণমেণ্ট BPF গভৰ্ণমেণ্টৰ সময়ত আপোনালোকক তেনেকুৱা সন্মান দিছে নাই? নাই, একো সন্মান পোৱা নাই। ইমান বছৰে যুঁজি একোৱে পোৱা নাই। যিমানে এতিয়া ঘৰ বাৰী নাইয়ে, ঘৰ বাৰী আমাৰ থাকিব জেগা নাই। তাৰমানে এতিয়া ইয়াৰ পৰা যেতিয়া ঘৰ বাৰী ভাঙি গ'ল, ভাঙি যাই আমাৰ থাকবা জেগা নহয়। থাকবা জেগা নহয় যে আমি গুৱাহাটীত যাই হাজিৰা কৰি কোনোমতে তাৰমানে ভাড়া ঘৰত খাই আছোঁ। আগতে BPF চৰকাৰে আপোনালোকৰ ঘৰৰ তেনেকুৱা খা খবৰ লৈছে নেকি? নাই, খা খবৰ এনেই আমিয়ে তাৰমানে খাটি আছিলোঁ অলপমান কিবা পাম বুলি। কিবা এটা সৰু ছোৱালী এটা আছে, ছোৱালীটোক বোলে এটা চাকৰি দিলে আমি অলপমান সুখী হ'লোঁ হয়। আমি এটা বয়সো হৈছে, ইমান বছৰ 2002তে মাৰিছে ল'ৰাটো। এতিয়া আমাৰ কৰি খাওঁ অৱস্থা নাই আৰু ল'ৰাৰ শোকতে আমি তাৰমানে একদম ভাঙি পৰিছোঁ, দেউতাকে মই। আজি কোন চৰকাৰে আপোনালোকক তেনেকুৱা সন্মান দিছে বা খবৰ লৈছে? এটা কি চৰকাৰ বুলি কম, प्रमोद बर' सरकार। आं दिनै बेखौनो फोरमायगोन जे जों दुलाराय बाथौ गौथुमनि दौरिफोरनि मुङाव बिटिआर गभर्नमेन्टआ जि जोंनो अनसुंथाइ होबाय 10,000 करि, बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिआर गभर्नमेन्टनिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय। जाहाथे उननि समाव आरोबाव बेबायदिनो जोंनो जाय बिथांमोना दौरिनि खामानि मावगासिनो दङ, मावलांबाय थादों, बिथांमोना आरो बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थायोब्ला जों रावबो दौरिनि हाबाखौ मावनो बानाय फैनाय नङा, गोसो गुदुं जागोन आरो उन सोलोंसा बिथांमोनाबो फैबाय थागोन। बे खामानिखौ मावनो थाखाय बयबो गोसो गुदुं जानानै आवगायबोगोन आरो। मान होनाय बा अनसुंथाइ होनाय हिसाबै मा होदों सरकारा? दा सरकारा जोंनो एककालीन 10,000 10,000 रांखौ जोंनो अनसुंथाइ होदों। अनसुंथाइनि मुङाव नैबे चेकखौ जोंनो गथायबाय। आं बेयाव बेखिनि बाथ्राखौनो आरो बुंबावनो लुबैयो आरो जाहाथे बियो खनसेल' जायालाबानो बोसोरफ्रामबो आरो नङाबा दान मोनफ्रामबो बेबायदि दौरि बिथांमोननो होबाय थानो हायोब्ला दौरि मावग्रा बिथांमोना रावबो बानाय फैनाय नङा आरो साबसिन गोसो दुंखांबावनानै रायजो राजाफोरखौ खांनायाव, धोरोमखौ खांनायाव बांसिन हाबा मावनो गोसो गुदुं जाबोगोन। दिनै दा बेयाव जोंनो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों चेक गथायनायखौ जोंनो दा खालि साद'नो गथायदों आरो बिनि बादैबो गुबुन जायफोरा नाम खारि जायाखै बिथांमोननिबो दंबावो गोबांनो, दा बेवहाय खारिजोबनो हायाखै आरो। रमान स्क्रिप्टआव मुंख्लं जालांनाय बिथांमोन मान बावदों, मा फोरमायगोन बे बेलायाव? मोजां मोनदों बेबायदि जेनेबा इनिसियेटिभ लायोबा मोजां मोनो। सिगांफ्रावबो जेनेबा एसेबां बायदि माबा खालामाखैमोन, जेनेबा नायसनाखैमोन आरो सरकारफ्रा। दा जेनेबा एसे बेबायदि माबानायनि थाखाय एसे मोजां मोनदों। बेबायदि जाहाथे उनफ्रावबो जाहाथे न'खरनि सोरबाफोर बेफोरबायदि मुंख्लं जानायफोरनिफ्राय जाहाथे बेफोरबायदि इनिसियेटिभ लायोबा मोजां, बेखौ आसा खालामो आरो उनावबो जाहाथे बिदिनो लांलांबाय थागोन सरकारफ्रा, बेखौ आसा खालामो। मा जायो नोंनि बे मुंख्लं जानाया? मायाव जादोंमोन? मानि सोमावसारनाय जादों? बेयो रमान स्क्रिप्ट मुभमेन्टआव माने पुलिसनि गुलियाव जिउ गोमादों आरो। मा होनो? हायथाराम बसुमतारी होनो। आयं जायो आंनि फादारनि बिदा। फाख्रिगुरि, देबरगाव फाख्रिगुरि। बर'नि जाथायनि सोमोन्दै आं सुंद'यै बुंनो सानदों। दा गोदो जोंहा जिथु सोमावसारनाय जाजेनदोंमोन, बे समाव रायजोफोरजों बिथाङाबो लैहोर बे समाव मा बिहाव मा बिखुनजो मा बोराय बेन्थ गासिबो खौसेयै माने बै सोमावसारनाय समाव ओंखारलांदोंमोन आरो। बेनिफ्राय बेबायदिनो बिथां शिबराम बर'आबो गामिनि मानसिफोरजों रंजा बाजायै ओंखारलांदोंमोन। ओंखारलांनानै थाङै बरपेटा रडनि सुजनिकान्त हाइ स्कुलनि लांगोनायाव सरकारनि इनाय बानाय गुलि सालायनायाव बिथाङा गिबि मुंख्लं जायो। लोगोसे माने जरासे दाउथु बायदि शिबराम बर' आरो आमला बर'आ जरासे दाउथु बायदि स्रें गावथार जानानै गिबि मुंख्लं जायो। बिथांनि बैसोआ बे समाव 26 बोसोरमोन। 26 बोसोर। बिथांहा गथ' गैयामोन, माने खांनाय गथ' दंमोन आरोखि, खाफालावनो गथ' गैयामोन नालाय 8-9 बोसोरसो थांनायनि उनाव बहाबा गोदाव सोराव खांनो फिसा मोनोबा लाबोनानै
फिसिनानै बेखौनो सोलोंथाइनि माबा होनानै बेखौ गावसोर फालिनानै बिजोंनो रायजो जालांनो सानदोंमोन। नाथाय बेबायदिनो बिथाङा जेब्ला थैना थांबाय होमबाना बिसि दग्रिनि न'मा न'आ बारहुंखाजों बुग्लाबलांनाय बायदि जाबाय। बेसेबा दुखु दाहा। बे दग्रिनि अरदाबाव हाथफ्ला होननाय मोनसे आङो सुंद' सल'बो लिरदों। बे सुंद' सल'आ अबयसे फोस्रावजाबाय। बेखौ आं दा नोंथांमोननि आखायाव गथायनो हानायबा हामगौमोन। थाबोबाय गारियाव। दा ओमफ्राय सरकारनिफ्राय बिदि अनसुंथाइ बिदि मोनदों? सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननाया बै समावनो डिस्ट्रिक्टआव डिसि अफिसनिफ्राय 5,000 मोनदोंमोन। बिनि उनाव थांनाय 2006आव बिटिसि चिफ बिथां हाग्रामा महिलारिनि आखायाव बे आब' दग्रिनि न'खरनि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै आंनि आखाइजोंनो आं लिरनानै होदोंमोन। बे अनसुंथाइखौ उनाव गमामायैनो मास मोनसेनि उनावनो रादाब, रेडिअ, टिभि बेफोराव फोसावदों जे बिथांमोननो माने गासै 16 जन मुंख्लं जानायफोरनि न'खराव 1 लाख करै अनसुंथाइ होनाय जाथों होननानै अनसुंथाइखौ हरदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, जोंहा बे आब' दग्रिनि न'खराव फैनाय राङा आलायान्द्रि जानानै बिहानि बिहामजोआ दुर्भाग्य हिसाबै बेराम जानायाव बेफोर फैसाया आलायान्द्रि जादों। जानायनि उनाव मात्र बे बिहामजोखौ सारादु खुंनो आन्था 10,000 फैसाल' बिहानि आखायाव गोग्लैफैदोंमोन। बेनि उनाव थांनाय बोसोराव जोंहा प्रमिला रानि आब'आ बिसानि न'खराव थांनानै न'खरखौ नायनानै दुखु मोननानै 50,000 केस होबोदों। बेखिनियानो आरो दिनैथ' बेहाय जोङो आर'जलाइबो होनाङाखै, जेबो होनाङाखै। सिगाङाव जेरै होदों बेबायदिनो दिनै अनजिमाया खमब्लाबो गोबां मानसिफोरनोनो, बुरजा मानसिफोरनोनो बेबायदि अनसुंथाइ होनायाव आङो आंनि फारनिफ्राय दिनैनि बिटिआर चिफ प्रमद बर' बिथांनिसिम आं गंग्लायनाय थाबाय। बिथांखौ साबायखर थाबाय। बिथांनि जिउआ आवैगोल जाथों होननानै आं आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावबाय। मुंख्लं शिबराम बर'नि गामिया कलबारि एबा ब्रेकेटआव आस्राबारि। बेनिफ्राय पस्ट अफिसा कालपानि बाजार। डिस्ट्रिक्टआ गोदो बरपेटामोन, दा बाक्सा जाबाय। बेखिनि।